गामियाव नै खानाय सिनजाबाय लकेलनि नालाय बारा एसेबां माने स्टेन्डार्ड जायाखै आरो हाथाय बाजारबो बेरायजाला जाहैबाय हाय लोगोफोर इउएन बर' इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आं बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दा जोङो उफाय गैया मा खालामनो हाथाय बाजारावबो थांनो हाला बेनिखायनो न'आवनो नै खानायखौ दिनैहाय सिननानै लाबाय खानाया गोलाव जाबायमोन नालाय उफाय गैया सानैबो हाजाम जानानै साफा साफा सिनलायबाय दा बेराफारफ्रोमथिं नायोबा गासिबो खैफोद गोनां जानानै फैबाय मानसि हारिनि थाखाय बेराफारसें कोविड-19 नि गाग्लोबनाय आरो बेराफारसें अखानि दैबानाजों गाग्लोबनाय जायफोरनाखि हाथाय बाजार खालामग्रा बेफोरनि थाखायबो बिराद उसुबिदायाव गोग्लैबाय हाथाय बाजार खालामहैनो हाला आरो फोथायजाला आरोना गावनि लोगोखौनो गाव असेखौनो फोथायजाला बबाव बेरायनानै फैदों बबाव बेरायनानै फैयाखै गावनि असे बिदा फंबायखौबाबो फोथायलायनो हाला गामिनि जाथि बाय बाहागिखौबाबो फोथायलायनो हाला मानोना बहा थांदों बहा फैदों रावबो मिथिया बेनिखायनो नोंथांमोना एसे साबधान था आसामावबो गोबां साग्लोबनायनिफ्राय साग्लोबबोबाय दा हाथाय बाजार गासिबो बन्द खालामफिनजोब्बाय नोंथाङा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांदो आरो नोंथाङा बे चेनेलाव गोदान अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो खाथिनि बेल आइकनाव थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथाङा मोनहैग्रोनाय बायदिसिम अब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय